हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ DB ब्लग्स यूट्यूब चेनेलावहाय फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट्स लानानै फैदों आरोखि। दा बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो, बयजोंबो मिथिजानाय यूट्यूबार जोंहा मा होनो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बिथांनि यूट्यूब चेनेलाहाय हेक जाबाय, माबा जाबाय होननानै नोंथांमोना खोनानो मोन्दों जानांगौ। दा बिथाङा गावनि चेनेलजोंनो क्लियारिफिकेसन होदों आरोखि। दा आं बे आपडेट्सखौ लाना फैदों नोंथांमोननि थाखाय। दा बिथांनाहाय सिगाङावहाय मोनथाम स्ट्रिक फैखांखाबायमोननो, ओमफ्राय बियो थेवब्लाबो डिलिट जायाखैमोननो। बिथाङा डिलिट जासिगोन नामा होननानै सानदोंमोननो, थेवब्लाबो डिलिट जायाखैमोन गावनि चेनेलाहाय। ओमफ्राय उनावहाय बिनि स्ट्रिकाहाय मोननै फैबावदोंमोन। मोननै फैनानै बिथाङा मा होनो, बिथाङा बै यूट्यूब चेनेल बायग्राफोर दंना, दैदेन औवारी, आबुलमोन कमेडियान, बिथांमोनखौथ' बयबो मिथिखायोआनो। बिथांमोना कमेडियान फावखुंगुर खालामो। दा बिथांमोना बायदों आरो बिनि चेनेलखौहाय। दा बिथांमोनाबो बायनानै लांनानै जेबो खालामहैनो हायासै आरोखि। माने बिथांमोनाबो बिनि चेनेलखौ आनलक खालामनो हायासै आरोखि, हेक जाबाय आरोखि बिनि चेनेला। दा नोंथांमोना नायदो आरोखि, गिबियाव नायना लाग्रोदो बिथां एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआहाय मा क्लियारिफिकेसन होखो। दा बिथाङा गोदान चेनेल खुलिफिनबाय आरोखि। दा नोंथांमोना बे गोदान चेनेलखौ नायनो हागोन आरोखि बिथांनिखौ। दा बै गोजाम चेनेला गैला आरोखि, बेना हेक जाबाय आरोखि। दा नोंथांमोना गिबियावहाय भिडिअनि क्लिप्सखौहाय नायना लाग्रोदो। दा एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआहाय मा क्लियारिफिकेसन होखो, बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो शेयारिं खालामनो सानबाय। जे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय गिबियाव, फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय। नोंथांमोना स्किप खालामजासे भिडिअखौ, अब्लासो बुजिगोन आरोखि ना लोगोफोर। ओंखायनो दिनै गमामायै नोंथांमोननो खिन्थाना होनोसै आरो आं चेनेला आंना मा जामारनाय। दा नोंथांमोना बुंगासिनो दं नालाय हेक जाबाय, सोरबा होनदों फानदों, सोरबा होनदों मादों, दा बिदि होनगासिनो दं नालाय। दा एक्सुवेलि चेनेला आंना ओरैबायदि मेन प्रब्लेमा, माने आंनि चेनेला आवगायावबो मोनथाम स्ट्राइक नांखांखाबायमोन। ओमफ्रायहाय जोंना बे सिगां सुबर्न ब्रादारमोना जेरै स्ट्राइक नांनानै चेनेला गोमालांदों, दा थिग आंनाबो बिदिनो जादों आरोखि रायजोफोर। माने चेनेला आंनाव मोनथाम स्ट्राइक नांदोंमोन, ओमफ्राय बै टाइमावनो बे चेनेला मोनखालामोन आङो, माने डिलिट जाखासिगौमोन आरोखि। माने खाफाल दं, ओमफ्राय मोनथाम स्ट्राइक नांनायावबो डिलिट जायाखैमोन आरो, माने बेयाव मोनसे वार्निं मोनदोंमोन आरोखि आं बाहाय। ओमफ्रायहाय दा नैबे दाखालि माबायावहाय माने स्ट्राइकआ मोननै दंखायोमोन, ओमफ्राय स्ट्राइक मोनसे नांदेरनानै बुस्थुआ माने डिलिट जाखानोसैमोन आरोखि। ओमफ्राय दा बे डिलिट जासिगोनखौ गिखाबाय आङो। दा गिखानानै बे दैदेनमोना चेनेल बायो होननाय खोनालायलाय, माने बिसिनो आं खम समावनो हरदों आरोखि, जेन'बा चेनेलखौ, एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड चेनेलखौ। ओमफ्राय दा चेनेलखौ बिसोर लांबाय, बिसोरबो दाना लगिन खालामहैनो हायासै, चेनेलखौ ओरैनो बायना लांनायसो जाबाय बे दैदेनमोना। माने चेनेलखौ ओरैनो बायना लांनानै माने बिसोरबो हेक जाजाहैबाय आरोखि। बिसोरबो माने आनलक खालामनो हायाखिसै आरोखि रायजोफोर चेनेलखौहाय। दा बेबायदि आरो मेन प्रब्लेमाहाय, माने आंनिफ्राय बिसोर खम समाव बायनानै लांबाय, ओमफ्राय दा बिसोरो बे चेनेलखौहाय मोनला आरोखि, हेक जाबाय आरो बे चेनेला। दा माने दस्रानि फरेननिसो भिडिअ फैबाय थायो आरो। अनेक ट्राइ खालामबाय, खिन्थु हायाखिसै आरो ना। बिराद ट्राइ खालामदोंमोन आं, बिराद मानसि हमदोंमोन आं, थेवबो हायासै आरो नाजानायनि गेजेरजोंबाबो। दा उनफ्राव एसे नाजाबावगासिनो दं, मोनफिनोबाथ' मोजां। दा ओमफ्रायहाय बिसोरबो आनलक खालामनो हायासै। दा ओमफ्रायहाय दा बिसोरबो बिराद नाजागासिनो दं, दा बिसोरबो आनलक खालामनो हायासै नालाय, ओंखायनो आरोना रायजोफोर। दा ओंखायनो दिनै खुलिनो आं बुंफोरना होबाय आरोखि ना रायजोफोर। माने मोनथाम स्ट्राइक नांनायनि खारनावहाय माने आं गिखानानै बिसोरनो खम समावनो हरदों आरो। दा बिसोर आंनो एसे खम समाव बायनानै लांनानै, ओमफ्राय दा बिसोर आनलक खालामहैनो हायासै। दा बिसोरबो बुहुत लस, गोग्गो मिनिं ओंखारखादां हेक जाहैबाय होननाय लोगो लोगो। माने बिदि प्रब्लेम जालांदों आरोखि। दा ओंखायनो आङो बे एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड चेनेलखौ इउटुबखौ माने गोदान खुलिफिनबाय। ओमफ्रायहाय आं खेबसेनो आरो मिस्टार नालि दंबावखायो, नोंथांमोना नायबानो जाबाय। मिस्टार नालि इउटुबाव सार्च खालामनानै साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय आरो ना रायजोफोर। मिस्टार नालि मोनसे चेनेल दंबावखायो, बे गोदोनि आं खुलिफ्रामखानाय। ओमफ्राय दा नैबे एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ मोजाङै सालायलांफिनसै होननानै आं माबा खालामो आरो, आसा खालामो। दा ओंखायनो जेरै सिगां अनसायदोंमोन आदा बाजैमोन बा फंबाय बिनानावमोन, ओमफ्राय आमाय आनैमोन, दा बिदिनो साबसक्राइब खालामलायनानै माने कमेन्ट खालामफिनबानो जाबाय आरोखि ना। दा आं डिटेल्सखौ मोजाङै बुंफुंना होबाय नोंथांमोननो। स' होमबा बेखिनियानो आरोना, लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। खुलुमबाय, साबसक्राइब खालाम दाबावना रायजोफोर। जय शिव शंकर बलायनाथ। दा बेनोमोन आरोखि लोगोफोर आपडेट्सआहाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं।